खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। गिबियावनो नोंथांमोननिसिम सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे इउट्युब चेनेलनि गेजेरजों आङो देग्लायनि जानो गोनां खुंगा 12थि बड'लेण्ड थावनियारि गेलेमु फोरबो 2011 मायथाइनि थाखाय बानायनाय प्रग्राम बिलाइनि सोमोन्दै आं एसे फोरमायनानै होनो सानदों, एबा नैबे इउट्युब चेनेलनि गेजेरजों आं प्रग्राम बिलाइखौ दिन्थिनो सानदों। दा नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय गोबां गोजान गोजाननि गेलेगिरि फैगोन, आलासि फैगोन। दा बिथांमोना प्रग्रामखौ मोनस्लाबाबो जानो हागौ। बिनि थाखायनो नैबे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना प्रग्राम बिलाइखौ नायनो हागोन। बेवहाय सानथामनि हाबाफारि लानाय जादों, जेरै 27, 28 आरो 29 नभेम्बर। बे जादों हांख्रायलाय। बेवहाय लिरदों मानिजाथाव गेदेमा। गिबियावनो खुंगा 12थि बड'लेण्ड थावनियारि गेलेमु फोरबो 2021 खुंथायनि रायदाव आफाद आरो बड'लेण्ड थावनियारि आफादनिफ्राय नोंथांमोननिसिम सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। सिबिनायजों नोंथां एबा नोंथांमोननो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दि बड'लेण्ड थावनियारि गेलेमु आफादा बर'नि थावनियारि बायदि गेलेनायफोरखौ फोथांनाय, फेहेरनाय, फोजौनाय आरो मुलुगाव गायसननाय थांखि लाना उदालगुरि जिल्ला थावनियारि गेलेमु आफाद, तोतलापारा जुगामि अनसाय क्लाब आरो बानजाय आफादनि बानजायनायजों खुंगा 12थि बड'लेण्ड थावनियारि गेलेमु फोरबो 2011 खौ उदालगुरि जिल्लानि भेरगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं तोतलापारा गेलेग्रा फोथाराव सानथामनि बायदि मेहेरगोनां थावनियारि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै फैगौ 27, 28 आरो 29 नभेम्बर 2021 आव खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। ओंखायनो गेलेमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ हारि, धोरोम, राव सायख'आजासे बयबो नुजाथि फैनानै फोरबोनि गासैबो हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। हाबाफारि 27 नभेम्बराव जोङो एबा 27 नभेम्बराव नैबेफोरखौ लानाय जादों। दा नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन। बेवहाय जोंहा गेलेगिरिफोरखौ आजावगोन 8:30 रिंगायाव। रायजो राजा नोंथांमोन, बेवहाय गेलेनाया जोबोद मेहेरगोनां जागोन। नोंथांमोना बेखायनो लैहोर लैहोर थांनानै हेफाजाब होनांगौ। बे जादों 27 नभेम्बर आरो बे जादों 28 नभेम्बराव लानाय हाबाफारिफोर। आरो बे जादों
29 नभेम्बर बे जोबथा गेलेनाय एबा जोबथा हाबाफारि बेफोर जादों मान्य आलासि बेयाव नुजाथिफैगोन मुस्रि बिस्वजित दैमारि बुंथिगिरि आसाम आयेन आफाद मुस्रि दावबायसा बर' मावफुं सोद्रोमा बिटिआर मुस्रि दिगान्त बरुवा EM बिटिआर मुस्रि रिहन दैमारि एक्स मिनिस्टार आसाम मुस्रि दीपक कुमार भैया SDO सिविल बेरगाव सब डिविजन डॉक्टर धीरान बर' आफादगिरि एक्स NDFB मुस्रि ज्योति प्रसाद पेगु SDPO बेरगाव सब डिविजन मुस्रि शरण बर' MLA माजबाद समष्टि मुस्रिमा कमलि बसुमतारी एक्स MLA पानेरी समष्टि मुस्रि लक्षीराम बर' लेङाइ आफादगिरि AFA मुस्रि सन्जय सरगियारी MCLA हरिसिंगा समष्टि BTR मुस्रि दिलीप कुमार बर' MCLA कालिंदुवार समष्टि BTR मुस्रि फ्रेश मोसाहारी MCLA धनश्री समष्टि BTR मुस्रि भूपेन बर' MCLA बर्मा समष्टि मुस्रि भवेन्द्र बर' MCLA खेराबारि समष्टि मुस्रि लोमस्राव दैमारि एक्स EMBTC मुस्रि महेश्वर बर' एक्स MCLA कलाइगाव समष्टि मुस्रि नेस्रिन बर' एक्स डिपुटी स्पीकर BTC मुस्रि रातिराम बर' एक्स MCLA भेरगाव समष्टि BTC डॉक्टर प्रसेन दैमारि प्रिंसिपाल टंला कलेज मुस्रि निरंजन नार्जारी BDO भेरगाव जौगाखां खोन्दो मुस्रि अशोक बसुमतारी ब्रांच मैनेजर भेरगाव SBI अर्थात स्टेट बैंक ऑफ इंडिया मुस्रि सुकुराम बर' आफादगिरि भेरगाव जिल्ला हारिमु आफाद मुस्रि संजय बर' इंस्पेक्टर एक्साइज डिपार्टमेंट मुस्रि जोहोलाव बर' एक्स असिस्टेंट कल्चर सेक्रेटरी UDC और एफसु मुस्रि नंदराम बर' चेयरमैन सेकार मुस्रि पलेन्द्र दैमारि चेयरमैन सिउनि बेलासिनि 4 रिंगायाव बान्था राननाय जागोन बेयाव आलासि हिसाबै फैगोन मुस्रि दुर्गा दास बर' MCLA कलाइगाव समष्टि आं गासैखौबो फरायनानै होथ'लिया मानो होनबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन आरो 6 रिंगायाव फिरफिला बोख्लायनाय जागोन पेट्रन्स मुस्रि बिस्वजित दैमारि बुंथिगिरि आसाम आयेन आफाद मुस्रि गोविंद चंद्र बसुमतारी डिपुटी चीफ BTR एंड MCLA उदालगुरि LIC बासंती डायरी फार्म 2 नं टोटलापारा BTR गोजोन्थों रायजो राजा नोंथां आं बे खोनाखौनो बुंनानै एबा बे खोनाखौनो दिन्थिनानै आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों